बैनागुरियाव ब्रह्म धोरोम आफादनि नैथि जारिमिनारि साखि जुथुमा। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा मुखुमा बैनागुरि गामिनि समायना सारेसर बिलो बुदां सेराव सानसेनि आबुं हाबाफारिजों धोरोमारि जुथुमा खुंफुंदों। धोरोमनि जाथा बिहोनाय हाबाफारियाव पर्बतजरानिफ्राय जोंनि टाइम्स नाव बड'लेण्डनि खौरांगिरि भुमिका ब्रह्मनि जर'खा रादाब। दिनैनि बे हाबाफारिया मा आयदाफारि लानानै खुंजानो थांगासिनो दं? बे बैनागुरि गामिया नामदांखा गामि। ब्रह्म धर्मआ बेनिफ्रायनो सृष्टि जादों। ब्रह्म धर्मखौ बेनिफ्रायनो फोसावजेनदों गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ। बर' जातिखौ थैनाय थांनायनिफ्राय फोथांनाया बे गामिनिफ्रायनो सुरु जादों। दा बेहाय ओंखायनो जों गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ प्रथम जखन यज्ञ होजेनदोंमोन बे गामियावनो होजेनदों। नङाबा बे गामिनि मानसिफ्रा आरो बे पर्बतजरा मानसिफ्रा गासिबो सरनिया धर्म लाजोब्बायमोन। ओंखायनो बे गामिया खुब दोरखारि। बेखायनो जोङो गुरुदेव कालिचरण ब्रह्म जेनाखि प्रथम गिबि यज्ञ होजेननाय बे सानखौ बे 1 फेब्रुवारि बा बे दिनखौ जों सिमोनबो खुंदों 2025आव। ओमफ्राय देग्लायनि 2026 बेवबो खुंनो लागासिनो दं। बेहाय जोंना दा चिफ गेस्ट हिसाबै जोंनि मानगोनां मुनमुन ब्रह्म EM खौ जों हांख्रायदों। बिथाङा फैगोन होननानैबो खोथा होदों। दा बे हिसाबै बे जोंनि बे सभाया जोंनि बे जेनाखि मेल बे मेला जाफुंसारगोन आरो मोजाङै जाफुंसारगोन होननानै जों आसा खालामदों। सिमोनबो बिराद मोजाङै जाफुंदों। बयबो लोंहोर लोंहोर फैदों। खारन जे गावनि जोनोम स्थान थारमाने ब्रह्म धर्मनि जन्मस्थान बियो। ब्रह्म धर्मनि न' बियो न'आवसो जोनोम लायो नालाय। बे न'आव बे गामियावनो जोनोम मोनदों ब्रह्म धर्मआ। गुरुदेव कालिचरण ब्रह्म बेनिफ्रायनो जखन बे बर' जाति थांनाय थैनायखौ बेनिफ्राय सिन्था खालामनानै ब्रह्म धर्मखौ फोसावदोंबा बे जोंनि न' आरो जोंनि जोनोम स्थान। बेहाय ब्रह्म धर्मनि प्रत्येक मानसिया फैनांगौआव गोनांथि दङ। सत्त' अर्गानाइजेसननि जत' हेडफोर गिदिर गिदिर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सब आफादनियानो बेहाय बर'नि समाजनि गासिबो आफादफ्रानो बाव फैनांगौआव गोनांथि दं। खारन बेनि दारैसो बर' जातिया सोदांदों। आरो दिनैनि बे माबायाव बर' जातिया जे बड'लेण्ड बिनो रोंनाय बा बर'आ दिल्लीयाव जे बागुरुम्बा मोसानो मोननाय बा दाख्लैबो जे बागुरुम्बा मोसानानै नामदांखा जानाय बे गासिबोनि गुदियावनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म दं। प्रथम ब्रह्मफ्रानो दिल्लीयावबो बागुरुम्बा मोसानायखौ लांजेनदोंमोन। प्रथम MLA जानायाबो जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्मआनो माबाखौ रुपनाथ ब्रह्मखौ MLA खालायदोंमोन, मन्त्रि खालायदोंमोन। ट्राइबेल भट खालामनाय आरो जोंनि बर'फ्रा जे खथा मोननांगौ, ST खथा मोननांगौ, MLA MPO खथा मोननांगौ, पन्सायतफ्राव खथा मोननांगौ, जिखुनु गभर्नमेन्ट जबफ्राव गभर्नमेन्ट अर्गानाइजेसनाव जों खथा मोननांगौ बेखौबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ दिहुनदोंमोन। जोंनि ट्राइबेल BLN ब्लकखौ बेनो डिमान्ड खालामना लाबोदोंमोन। बर'नि कालचार आइडेन्टिटिखौ माबानांगौ, दिन्थिफुंनांगौ बेखौबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआबोनो रुपसियाव बेखौ दिन्थिजेनदोंमोन। दानाय लुनायानो होन जेखि बुङा दा गासिबो गुदियावनो नायोबा शिक्षा दिक्षाखौ नांगौ। फरायनानैनो जोंनि बर'फ्रा शिक्षित जानांगौ, मास्टारेस लानांगौ बेबो गुरुदेव कालिचरणनि आइडिय'लजि प्रिन्सिपालमोन। गासिबो नोजोर नायनानै थाङोबा गुरुदेव कालिचरण ब्रह्मजोब। बर'आव गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ रावबो बिदि सानफेराखैमोनबो, सानखाङाखैमोनबो। दा बेनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ सानखांनायखाय बे गामिनिफ्राय बे धोरोमखौ सृष्टि खालामनायखाय बेनिफ्राय फोजाखांनायखाय बे गामिनि उनफोथांनाया खुब गोनांथि दङ। आरो जोंनि गभर्नमेन्टआबो बर' हारिनि बर' जातिनि जत' गभर्नमेन्ट दं, दानि गभर्नमेन्ट गोदान बा फुराना गभर्नमेन्टआथ' मोजाङै नायखादोंमोन। प्रमद बर'आ मोजाङै इम्परटेन्स होदोंमोन। बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जेनाखि धाम काजिगावआवबो बिराद मोनसे माबा मा होनो बेखौ अनसुंथाइ होदोंमोन। दानि गभर्नमेन्टआबो खोथा होदों आरो बेखौ निस्सय फोजाखांगोन बा फोसाबगोन बा माबा मोनसे बानायगोन बेखौ जों आसा खालामदों आरो। दा जोंनि प्रग्रामा बेनोसै दिनैहाय। बेनि उनाव दहाय फिरफिला फार्स्टआव 7:30 फिरफिला उरायहोबाय। बेनि उनाव गुरुदेबनि मुसुखायाव मान बावबाय। बेनि उनाव दा जों जग्य होगोन। जग्यनि गेजेरजों जों माखासे दिक्षा होगोन आरो। जाय दिक्षा लागोन बे दिक्षा लानायनि उनाव माखासे बे अधिष्ठाता बा पुरहितबो जानो हागोन। बिदिनो दिक्षा होनायनि प्रग्राम दङ। बेनि उनाव जोङो माबा मन्दिरनि जेनाखि हा होदोंना, हा दान होदों
बे गोदो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जेराव जयग' होजेनदोंमोन बे हाया खिन्थु दस्रानि दखलावसो दं नालाय दा बे दखलदार मानसिया जोंनो हगारना होनो नागिरबाय बे हाखौ दा बे हा बिगोमाखौनो जोङो दा बे मन्दिरनि बा जिखुनु माबा मोनसे कनस्ट्राक्सननि मा जायो जागोन उनाव बेखौ फाउन्डेसन स्टन बा फाउन्डेसन बे खुन्थियाखौ जों गायजेनग्रोगोन बे हा बिगोमानि आखाइनि दारैनो बे प्रग्रामाबो दङ बेनि उनाव जोङो दा सुबुं मेल बा जोंनि धोरोमनि मोनसे मेल जुथुमगोन रायजो राजाखौ लानानै रायजो राजानिफ्राय बा गोरों गोरानिफ्राय माखासे बिथोन बा बिबुंथि जों लाखिगोन बेहाय अजित बर'आबो फैगोन ओमफ्राय मुनमुनाथ' फैनो होननानै खोथा होदों दा जों बेखौनो आसा खालामदों जे माबा मोनसे जागोन आरोखि लासै लासैनो दाथ' सेकेन्ड टाइम जादोंना बियो जोंनि बे जेनाखि बे प्रग्रामा सिमोन जाबाय ओमफ्राय देग्लाय जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय देग्लाय जों सानदों एसे देरसिन जागोन आरो बेनिफ्राय देरसिन जालांगोन बे जायगाया एसे मोनसे फोसाबजागोन बेखौनो जों आसा खालायो आरोखि